Yeah, that's cool. गोजोन्थों लोगोफोर दिनैहाय आं नोंथांमोननो मोनसे भिडिअ देखायलांनोसैलाय आरोखि ना दिनैहाय नैबे जोंहा बेंटल मिसनाव सभा जे सोलिगासिनो दंमोन बेयो दिनैहाय जोबसिगोन आरोखि ना दा बिनि थाखायनो नै बेवहाय नै जोंहा फादार बिशप फैगोन आरोखि ना दा बेखौ बरायनाय हाबाफारिया जासिगोन आरोखि दसेनि उनावनो जागायसिगोन दा आङो देखायलांगासिनो दङ भिडिअखौ नोंथांमोना बे बरायनाय हाबाफारिखौ माबायदि बरायनानै लाङो बिशपखौ नोंथांमोना नायनानै लाबानो जाबाय आं देखायलांगासिनो दङ दै नैबाव नै गोबां मानसिफोर नेगासिनो दं आरोखि ना गेटनिफ्राय बरायनानै लांगोन लायनो नैबे जायगायाव मानसिफोर लाहार फाहार जानानै दं आरोखि दै लायनो बे जायगायाव दंफैजोबसै दा आङो नोंथांमोननि सिगाङाव फुरा भिडिअखौ देखायलांगासिनो दङ नोंथांमोना नायलांबानो जाबाय आरोखि दै लायनो गोबां मानसिफोर दङ नेगासिनो होमबा बे समाव जोंना फादार बिशपआ सफैबाय आरोखि ना नैबेलायनो दा बे जायगानिफ्राय बरायना लांसिगोन फादार बिशपखौ ओमफ्राय फैबाय नैबाव लांसिगोन आरोखि ना बरायनाय हाबाफारिया Water is here. Central water is really good. No iron. Bishop Swami Zini. Bishop Swazini. बे समाव फादार बिशपआ फैगासिनो दं आरोखि ना लोगोफोरनो नायलांबानो जाबाय
समाव फादार बिशपखौ बरायना लांगासिनो दं रायजोफोर नोंथांमोना नायलांबाय थायोबा नुलांगोन आरोखि ना माबायदि बरायनानै लाङो नोंथांमोननो देखायलांगोन आरोखि फादार बिशपखौ बरायनानै लांगासिनो दं लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय था ओमफ्राय आं देखायलांगासिनो दं दै दा आङो देखायलांगासिनो दं नोंथांमोननिफ्राय दै बिराद बुरजा गोमगोमै दिनैहाय सबाया जोबसिगोन आरोखि ना दा बिनि थाखायनो फादार बिशपआ फैदों आरोखि दिनै दा बेखौ बरायनानै जोङो गिर्जायाव लांगासिनो दङ नोंथांमोना नायलांबाय थायोबा नुलांजोबगोन आरोखि ना लांगासिनो दङ जोङो बे जायगासिम सफैबाय आरोखि ना लोगोफोर बरायनानै जोङो नैबे जायगासिम सफैबाय ओमफ्राय एसे थांबावनांगौ आरोखि ना दा नोंथांमोना नायलांबाय आं देखायलांगासिनो भिडिअखौ दै फुरा नायलांजोबबानो जाबाय आरोखि फैगासिनो दङ गोबां लोब फैगासिनो दङ बरिया दा बे समावहाय सफैबाय आरोखि ना नै बेहाय गिर्जायाव सफैबाय ओमफ्राय फादार बिशपआ सिगाङाव थांबाय आरोखि ना दा नोंथांमोना नुहुरखाबाय नै सिङाव हाबबाय आरोखि ना ओमफ्राय माखासे बरायनानै लाबोग्रा सुबुंफोर दाबो जोबाखै नै गोबां लोब बाहागो लादों आरोखि ना फादार बिशपखौ बरायनायाव दा जों भिडिअखौ बावनो दोनथ'नोसै लोगोफोर दै माने आपल'डआव लोगो मोनफिनसिगोन दा फादारखौ बरायनानै बहाय लाबोबाय आरोखि Amen.